जतना हामबाय आं तिनि तामन बागै लाइव मा फाइक्या कक हाइसि थांनाय मास कैसा सकां दीपक बाय ओ अनंत बाय तंगै मानजांनाय बुरैनि बुमा आनो बुसुक हामिया हामिया साका आने बुमा तै बसा बुतुई 14 गुस्ति पाइ हिंका बुरा सामा खां बुआ आतुरा बाय तगै बुआ सकराय रनाय हिनि पर्यन्त हिंका अ बुरै रक तिनी तामा प्रुफ मानखा आने बुआ 32 खान बाय हिंजां मानि नंगौ माने प्रुफ मानो नरक मा सब यगलाक आं बाय हिंजां मानि नाबो नांनाय नो आन बुआ 32 खान तिनी नों आना हिनै तिनी नों ताम प्रुफ मानखा हा ईश्वर बो नायख्लाय बिले नों जे आनो आतुरा बाय बुआ तख्राय रनाय हिमानि तिनी ताम प्रुफ मानखा तो बां खुसिं गया आन बखा कस्त नांगौ नंगौ माहि मानजाक मानि बागै तामन हिमाले नंबो कैसा दफानि बरक माखां सक निनि सक जाका हंगा चिनि जत्तो सि सक जागौ आं सानानि मोसौ गजे ताइबु अनंत हाय गोबां मानो दंगौ फिया बरंनि मांफ्लिके माइया खुनि बागै सावै माइया आं सानानि मोसौ गजे आनो जे हिनमानि अमनि प्रुफ सि नंमा नङा आंबो नन कुतुखा आने बुआ 32 खान डायलॉग नुमा हिंसिनाय दे और डायलॉग नि प्रुफ सि नंमा नो आनो हिनमानि अमनि प्रुफ सि नंमा नो प्रुफ दे रिमान फो उकुमो दे रिमान फो रां बुसुक रहका अरे आंले रां रह जाकमो रां सलग रहमानि या आंबो कायसा दफाना हामजागैनो रां रहरो हिंका आराम ताम दुसबा आं रहमान न रह काहिनी साका गिन रक्टा मारो नानतिया आने बुमा बसा 14 गुसि पाइ कुतुंनाय आतुरा बाय तगै बुआ सकराय रनाय तिनी नि प्रसाद अमनि नों आरानि कक्से तंखाय जतन नाकार जाव हामबाय।